रायजो राजाफ्रा खुसि माने जोंनि सरकारा खुसि माने जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खुसि रायजो राजाफ्रा खुसिब्लानो इउपिपिएल सरकाराबो खुसि जेब्लासिम सरकाराव थागोन जोंहा राजखान्थि गेलेनायनि सम नङा बेयो जौगानायनि थाखाय मावनायनिसो सम राजखान्थि समाव राजखान्थि गेलेगोन जौगानायनि समाव जौगानायनि हाबाफारि मावगोन रायजो राजानि खुसिनि थाखाय अरायबो खामानि मावगोन इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय समाव जेराव नांगौ बेयावनो फारियै खामानि मावलांगोन बिटिआर सरकारा दिनै लामा दालां बेखेवनानै होनाय समाव बे गोनां बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै 14 नं चिरां दुवार बियाबनि खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय सेलेखागुरियाव गंसे आरसिसि दालांखौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवनानै होयो बेनि अनगायैबो आस्राबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय आस्राबारि गोथैबारि पुरब गलाजार गामियाव हाबलांनाय सिसि ब्लक जाबनाय लामाखौबो बेखेवनानै होदों बिथां रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंदों बे समाव जोंहा राजखान्थि गेलेनायनि सम नङा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायनिसो सम फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव गंबा दालां बानायगोननि बाथ्राखौबो फोसावना होदों बिथां रनजित बसुमतारिया हालामा मेलेरिया जन एरिया मेलेरिया एन्ड टाइफयड जन बेनिखायनो हस्पिटालाव बेमारि लांनायनि थाखाय बिराद जेंना जायो गुबुन फारसेथिं नैबे लामाजों प्राय 300 जननिख्रुइबो बांसिन फरायसालियाव कलेजाव थाङो जायनि जाहोनाव हान्थामेलानि थाखाय खोब गोनांथारखाय जोंनि प्राइमारिजों सावरायनानै भेरि इम्पर्टेन्ट मोनसे पार्ट होनानै बेखौ जोङो देग्लाय मावनानै होनाय जादों दा रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों जों बे लामाखौ हान्थिनानै बे लामानि गेजेरजोंनो जोंनि बे हालामखौबो जोङो इक'नमिकेलि जौगाहोनो हासिगोन बेखौ रायजो राजाफोरनाव मोनसे सानखांनाय फैदों रायजो राजाफ्रा खुसि माने जोंनि सरकारा खुसि माने जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खुसि बे ओनसोलाव देहा फाहामथायनिबो सुबिदा एसे नांगौ जादों गुबैयै जोङो माबाखौ हेल्थ सेन्टारखौ खुंग्रिं प्राइमारिनि मोनसे जायगायाव लादों लानाया ओमफ्राय लाइमुथियाव मोनसे लादों खिन्थु दासिमबो बियो बानायनो हायाखै जोङो अब्ला बे लिस्टआव दंखासै जोंनि समस्तिनिफ्राय गासै 10 खान जोङो हेल्थ सेन्टार हरनाय जादों आंनि साननाया खुंग्रिं प्राइमारियावहाय खुंग्रिं आरो थेखाजरानि सिमनायाव मोनसे भेरि इम्पर्टेन्ट जानानै फैदों जों बेखौ बानायग्रोनो नागिरबाय ओमफ्राय मोनसेया लाइमुथियावहाय ओरैनो बियो खुंग्रिङानो काभार जायो जानाया अब्लाबो लाइमुथिखौ भेरि इम्पर्टेन्ट होननानै बयबो सानदों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासिबो समस्याखौनो समाधान खालामगोन अब्लाबो गोथौ हालाम हिसाबै जोंहा हान्था मेलाया भेरि इम्पर्टेन्टसिन बिराद गोनांसिन जायनि जाहोनाव जों हान्था मेलाखौ बांसिन गोसो होदों किसुमान जायगायाव लामा दालां बानायबावनांगौ नेक्स्टआव बानायनो थाखाय गोबां दं बिराद बुरजा दङ ओरैनो देग्लाय बेफोरबायदि दालां गिदिरा जोंना 2 हमजाखाबाय MLA निफ्राय 2 गंसेया वर्ल्ड भिजननिफ्राय हमजादों ओमफ्राय आरो 2 PWDनिफ्राय दंबावो अलरेडि सार्भे जाखाबाय 2 जाबावगोन बावैसोनो देग्लायनि बे 23-24नि बाजेटनि गेजेरजोंनो फाइनान्सियेल इयारनि गेजेरजोंनो जालांबाय थागोन जों जेब्लासिम सरकाराव थागोन जोंहा राजखान्थि गेलेनायनि सम नङा बेयो जौगानायनि थाखाय मावनायनिसो सम राजखान्थि समाव राजखान्थि गेलेगोन जौगानायनि समाव जौगानायनि हाबाफारि मावगोन जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो
रिलेटिभ पाब्लिक स्कुल @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।